जों दिनै आचार खायलाय दङ o jagao थाइजौनि आचार इखो मस्ला रक गोबां मस्ला जत मस्ला no saplo ngete moso आचार सिंके बा moso हियक नंना नांगन ब्ले हेदा moso रियक खायदिजा एकदम गोबां माखाय moso के mo गोबां मा जरा चावै दङै मानो माने समबो गोबां खायनो नांगौ आचार अंके तामबागा इंके बो बिसिङाव हामना नांनायब्ला अ आचार अंके संजांनाय जादिया अबनो गोथों न रावैनाय 9-10 दिन ओमफ्रायहाय शिशिनि बयं रगो फानो दावैनाय सातंगो तन्ना नांनाय इंके अबनो परेखाय जे टेस्ट फायो आमो सानानि मतो या सके थगो ते किन्तु ओ जे बयंगो दानाय बा ओ आचारनि कुनु जागाव हेले पुरो रगो दै फोनांगियावै खालायना नांनाय दैनो सिगां एकदम गोरान खायसिना नांनाय थाइजौ आस्तानो न फुरानै इंके अमनि परे इंगांखाय दै गोरै इंखाय रावै अमहायके खालायना नांसिनाय आचार इंके वाव नायदि बिसं नायथक दंहा अमो उलो जेफ्रो सातंगो रबायै अबो आचार अंगै थांवा फ्रोकाय ब्लाय थो